थ' लोगोफोर नांलाया दामि मबाइल नांलाया आइफन नांलाया ड्रन नांलाया लोगोफोर गुपो ना गुप्रु होनो जेबो नांलाया लोगोफोर फार्स्ट समावहाय मबाइलनि दामा बै समाव लादोंमोन 8,500 ना 9,000 बिदि लादोंमोन आरोना बे मबाइलनि दामा जेने तेने खस्थ' मस्थ' पेन्डेलाव टेन्ट हाउसाव खामानि मावै बुथुमनानै बायनायमोन आङो गबिलेलो हेल' लोगोफोर खुलुमबाय आङो साइखं दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बराय हरबाय थ' लोगोफोर नै दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय दा नैबेखौ नुदोंना नैबेयो जाहैबाय लाइ कफि बिगुर माने गारनाय आरोना बेखौहाय अमानो होनो थाखाय दायो लानानै फैदों लोगोफोर अमाया माने गिदिर गिदिर जाथारबाय डेन्जार जायो माने अफ्रिया थोलायलायाखै बेनिखायनो माने सम सम बेफोरबायदि मैगंफोरखौबो रुनानै होयो थास'फोरखौबो रुनानै होयो नै बिदिनो कबिबो दङ नै दरथाम दं कबि बेनिफ्राय बेवहायथ' नै लाइया गोलाव बेखौ दानस'जोबनांगौ दायो बेखौहाय अमानि थाखाय रुनो एसे रेडि लाहार फाहार खालामनि लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोर नैबे दोसिखौ रुग्रोनानै लानोसै लाइखौहाय अरानो जोंथाराखै नै अखा हादोंमोनलै मैया दाखालिफोर बना एकदम सिजोबदों माने थिखोस्लाबनो हायाखै हरावहाय हादोंमोन बेनिखायनो बना माने रानफुदला जादों बारा जोंनो नागिराखै अरा खस्थ' मोनदों अर सुनायाव उखुन्दैया मेगनाव लागायदों गबिलेलो गबिया मोजांसो नै थ' लोगोफोर दायो माने गबिया थाइथामावनो खादासो जाखाबाय नै खादाथ' नङा जेंगायसो जाखाबाय जेंगायसे दा मोनायाव खेनसे गाबोन फुङाव खेनसे होजाब्लानो जाबाय आरो दंबावोसो नै बेनिफ्राय लोगोफोर आंनाव माखासे कमेन्टफोर दंफैयो आंखौ सोंदों आरोना ओमफ्राय एरियानि मानसिफ्राबो सोंदों आंबो इउटुब चेनेल खुलिनोसै नोङो माबायदि खुलिनाय बेनिफ्राय नोङो मा मबाइलजों भिडिअ बानायो थ' लोगोफोर नांलाया दामि मबाइल नांलाया आइफन नांलाया ड्रन नांलाया लोगोफोर गुपो ना गुप्रु होनो जेबो नांलाया लोगोफोर फार्स्ट समावहाय नोंथांमोननि आखायाव जा एन्ड्रइड फन दङ जा एन्ड्रइड मबाइल दङ बेजोंनो नोंथांमोना इउटुब चेनेलखौ खुलिग्रोनानै स्टार्ट खालामनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि मबाइला जाहैबाय नै आंनि मबाइलनि बाख्लाया नैबेनो लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नैबेयो नै टेक्न' स्पार्क ग 2023 आरोना लोगोफोर नैबेनो जाहैबाय आंनि मबाइलनि बाख्लाया आङो नैबे मबाइलजोंनो भिडिअखौ बानायबाय थायो आरोना दा नोंथांमोना जा भिडिअखौ नायदों बेखौबो आङो नैबे मबाइलजोंनो बानायदों लोगोफोर बे मबाइलनि दामा बै समाव लादोंमोन 8,500 ना 9,000 बिदि लादोंमोन आरोना बे मबाइलनि दामा जेने तेने खस्थ' मस्थ' पेन्डेलाव टेन्ट हाउसाव खामानि मावै बुथुमनानै बायनायमोन आङो बेनिफ्राय लोगोफोर
आंबोथ' बे चेनेलखौ जिर'निफ्रायसो सुरु खालामदों रावबो फाग्लाया माने 100निफ्राय 50निफ्राय 200निफ्राय सुरु खालामनो हाया चेनेलखौ जिर'निफ्रायसो सुरु खालामो सोरबा मेहेरवारिखौनो होन सोरबा बर'नि आलफ्रेडखौनो होन सोरबा देरहासार इस्लारिखौनो होन मानगोनां गिदिर गिदिर इउटुबार बिथां सारमोननि चेनेलाबो माने जिर'निफ्रायसो सुरु जादों हा जिर'निफ्राय रावबो फाग्ला 10 जन 20 जननिफ्राय जाखैया एकनिफ्रायसो सुरु जादों जिर'निफ्राय सुरु जानानै 1 2 3 4 दिनै बिथांमोननि चेनेलाव लाख लाख साबस्क्राइबार जाबाय आरोना लोगोफोर थिग बेबायदिनो आंबो माने जिर'निफ्राय सुरु खालामनानै दिनैसिम माने 3000नि प्लास साबस्क्राइबार मोननो हादों आरोना नोंथांमोननि अननायाव फार्स्ट समाव आङो भिडिअ हगारनाय समावथ' जिर' फैयोमोन भिउसआ जिर' फार्स्ट समाव जेब्ला आङो भिडिअ हगारजेनदोंमोन अब्लाथ' साबस्क्राइबारबो गैखायामोन नालाय भिउसआ जिर' फैदों आरो बिदिनो सप्तासे सप्तानै मास मोनसे जालांबाय अबेबा मोनसे भिडिअआव 10 जन भिउस फैयो अबेबा मोनसे भिडिअआव 8 जन फैयो अबेबा मोनसे भिडिअआव 15 जन फैयो लासै लासै बिदिनो हगारै जेब्ला मास मोननै मोनथाम मोनब्रै जालांबाय अब्ला साबस्क्राइबाराबो लासै लासै बारायलांबाय थाबाय सासेयाव सानै जाबाय साथाम जाबाय साब्रै जाबाय बिदिनो बारायलाङै दिनैसिम 3000 प्लास जानानै दङ बेनिफ्राय भिउसआबो अबेबा मोनसे भिडिअआव 10,000 फैबाय अबेबा मोनसे भिडिअआव 5000 फैबाय अबेबा मोनसे भिडिअआव 17,000 फैबाय बेफोरबायदिनो माने भिउसआबो गेजेर गेजेर भिडिअआबो भाइरेल जाबाय आरोना बिदिनो लासै लासै साबस्क्राइबाराबो बारायलांबाय दिनैसिम माने नाजागासिनो दङ आङो बोसोरथामानो जाबाय नैबे चेनेलाव खामानि मावनाया खस्थ' खालामनाया बिराद खस्थ' दं लोगोफोर इउटुबावहाय बिराद खस्थ' खालामनांगौ दङ बेनिखायनो आङो माने जा हायो भिडिअ सानफ्रामबो होबाय थायो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोननि अननायखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो जाय बिथांमोना चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक मोनसे होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बिराद खस्थ' दं खिन्थु नोंथांमोननि अननायाव चेनेला खिन्थु मनेटाइज जाबाय दै मनेटाइज जानायजों लोगोसे डलारबो जाबायमोन बेनिफ्राय दासिमहालागै जेबो प्रब्लेम गैया आंनि चेनेलाव आरोना लोगोफोर बेनिफ्राय आंनि मबाइलाथ' नै बाख्लाया आंनि आखायावनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन टेक्न' आरोना बे मबाइलजोंनो आङो दासिमबो भिडिअखौ रेकर्ड खालामबाय थायो आरोना बे मबाइलजोंनो आङो भिडिअखौ आपल'ड होबाय थायो दामि मबाइल गैया आंनि आखायाव बायनोबो हाखायाखै दुखिया अबस्था लोगोफोर आङो जाखौ देखायो रियेलखौनो देखायदों लासै लासैनो नोंथांमोननि मददफोरखौ मोनलांबाय थायोब्ला लासै लासैनो जुदि ना गोराना बिदै दैयोब्ला खाफालफ्रा जुदि गेवोब्ला माबा मोनसे जाया बे उनफ्राव ना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव आङो फारसेनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन इउटुब चेनेलखौ माबायदि खेवो माबायदि खुलिनांगौ इजि लोगोफोर 10-15 मिनिटावनो इउटुब चेनेलखौ खेवनो हायो फुरा सेटिंखौ 10-15 मिनिटनि गेजेरावनो खालामजोबनो हायो आरोना लोगोफोर नोंनि केटेगरि नोंनि टेगफोरखौ गासिखौबो डिसक्रिपसनफोरखौ 10-15 मिनिटनि गेजेरावनो गासिखौबो खालामजोबनो हायो गिदिर बाथ्रा नङा इउटुब चेनेल खेवनाया इउटुब चेनेल खेवखांनायनि उनावहाय इउटुब चेनेलाव खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' आंनाव माखासे सोंहरदों आरो जायगानि मानसिफ्राबो सोंबाय थायो आंनिखौबो खेवना होदो आंनोबो खेवना होदो होननानै इउटुब चेनेल खेवनाया गिदिर बाथ्रा नङा गोरलैसो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव जा हायो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन आङो नोंथांमोना चेनेलखौल' साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि